जाखांफु लाइमोन समाज सिबियारि अबिनाश नार्जारिनि बाख्नायथाव हाबाफारि रायजो राजाफोरनि जेंनानि समाव इसोर बायदि महर दिन्थिदों अबिनाश नार्जारिया। धेमाजि जिल्ला जनाय ओनसोलनि गंसे गोग्लैसोनाय गामि जाय गामिया बोसोराव 3 दानल' बोरियाव थाबायनो मोनो, जाय गामिनि मुंखौ बेरा जलदुबि होननानै बुङो। थारैनो बे गामिया 1970 मायथाइनिफ्रायनो रायजो जाबोनाय रायजो राजाफ्रा दिनैसिम उदां जानो हायाखै। मख'नो गोनांदि बे गामियाव रायजो जाबोनाय रायजो राजाफ्रा बोसोरै बोसोर दैनि सायावसो रायजो जाबोगासिनो। लोगोसे ओनसोलनि दैदेनगिरिफोरा गावसोरनि नांगौ समाव बिसायख'थिनि मुङाव रायजो राजाफोरखौ थगायनानै गोदै गोदै बाथ्रा बुंनानै भट बिनो फैयो। नाथाय देरहाखांबा रायजो राजाफोरखौ बिमा बाथुल महरै नायो। थांनाय 2020 मायथाइयाव बेरा जलदुबि गामिया दैबाना गिदिर जानायनि जाउनाव गामिनि थांलाय फैलाय लामाया बायस'नानै गामिनि सुबुंफोरा गोबांसिन दुखु जेंनाजों सैनानो गोनां जादोंमोन। बे समनिफ्रायनो ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोननो मिथिसार बिलाइ गथायनायनि उनावबो रायजो राजाफ्रा जेबो फिनाय मोनैनि गामिनि फुजिनिफ्राय आरो न'खर हिसाबै रां खांलायनानै गंथाम औवानि दालां लुनानै हान्था मेलानि राहाखौ खालामनानै लाबोगासिनो दंमोन। बे दालांजों बेरा जलदुबिनि अनगायैबो गासै गंदाइन गामिनि सुबुंफोरा हान्था मेला खालामनायजों लोगोसे फरायसाफोराबो फरायसालियाव थांलाय फैलाय खालामो। बेराफारसेथिं माब्लाबा गोब्राब बेराम जायोब्ला बिखौ बारनानै दैमा बारहोना फाखा सड़कसिम लाबोना देहा फाहामसालियाव दैथायहरनो गोनांबो जाबोदों। गुबुन फारसेथिं जनाय ओनसोलाव थांना थानायनि सायाव रायजो राजाफोरजों थाफाना रायजो राजाफोरनि बायदि बिथिंखौ बुजिनो नाजाग्रा खैफोद समाव सिगां समनिफ्रायनो जनाय ओनसोलाव बायदि बिथिङाव मदद होबोनाय बेरा जलदुबि गामिनि थासारिखौ सुफुंनो जनाय हालामनि लाइमोन जाखांफु समाज सिबियारि अबिनाश नार्जारि बिथाङा गावनि रांजों औवानि दालां अनसुंथाइ होनानै रायजो राजाफोरखौ थांलाय फैलायनि थाखाय सुबिदा खालामना होनायनि थाखाय ओनसोलनि रायजो राजा आरो बेरा जलदुबि गामिनि रायजोफोरा गोजोननाय फोरमायदों। बिटिआर सुथिजों फैफानाय बिटिआरनि बायजोआव दानानै होजानाय बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथाया आबुं महर मोनाखैब्लाबो खैफोद गोनां थासारिजों बेरा जलदुबि गामिनि रायजो राजाफोरखौ BKWSनि गाहाय मावफुं सोद्रोमा मिहिनेश्वर बसुमतारिया थांनाय दान मोननैसो सिगां बे गामियाव दुखु सुखुनि खौरां लाफैनायाव खोथा होदोंमोन बे लामानि दालांखौ बानायनायनि। नाथाय गामियारि रायजो राजाफोरनि मिजिंखौ फैमाल खालामनायनि थाखाय बर' कसारि अनसाय गावहायुं खुंथायनि सायाव रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फोरमायदों। मानगोनां मुस्रि अबिनाश नार्जारि गिबियावनो आङो बेरा जलदुबि गामिनि जानानै नोंथांखौ गिबियावनो बावहरग्रोबाय आरो मान जासिहरबाय। जों दिनै बुंनो थाङोब्ला बेवहाय जों थासारिया जोंनि आबै आबौ थैलांबाय, जों 70 सनावनो फैनाय आरो लोगोसे आबै आबौ गासिबो गोबोरलांजोब्बाय आरो खना फारसे जोंहा बेरा जलदुबि गोबां दैबानानि लोमसावनाय जायो आरो बे समावनो जोंहा पन्सायतबो दङ आरो MLA दङ। बिथांमोना इमान दंब्लाबो जोंनि फारसे नोजोर होआखै। इलेक्सन समावल' बिथांमोना गोदै गोदै बुंनानै जोंनिफ्राय बुरखायनानै बिथांमोना जोंनि जानाखि नागरिक अधिकार बेखौ जोंनिफ्राय लाङो। नाथाय दिनै खामानि समाव बिथांमोना लिंहरबाबो खोमाखौनो सुवा। नाथाय जों दिनै जाखांफुनाय जोंहा मानगोनां मुस्रि अबिनाश नार्जारि बिथाङा जे जोंनो ओरैबायदि सुबिदा होदों गामिखौ नायनानै। जोंहा फरायनाय लिरनाय गथ'सा बिराद गोबां दङ आरो बोराय बुरै जोंहा हाथाय बाजार आरो मेडिकेल थांनाय बेफोर समाव गोबां उसुबिदाखौ नुनानै बिथां मानगोनाङा जे जोंनो ओरैबायदि मान बावदों जाहाथे जोङो गोसो गोरबोजों दिनै गासैबो खोथाखौ बुंजोबनो हायाब्लाबो बिथाङा जाहाथे जिउ गोलाव जानानै गासैबो बर' हारिखौ एबा गोबां सुबुंखौ बिदिनो सुफुंलांनानै जाहाथे बिथांनि साननाया अराय सम जाफुंनायनि जों बोसोराव जोंनि गामियाव उसुबिदाया बेनो दङ। नोंमागो माखासे जोंनि उसुबिदाया बुंनो थाङोब्ला दैनि गोबां उसुबिदा आरो दिनै बुंनो थाङोब्ला हा दं हु दं मावनो हाबानो मोनजायो बेखौथ' दा बुंथ'ला आङो। गिबियावनो जोंहा लामाया मोजां जायोब्ला आरो न'खरा ओरैनो साबस्रांलांखायो आरो लामाया मोजां जायोबा थांलाय फैलाय मेडिकेल हाथाय बाजार बेफोरो जोबोद गोनांथि। ओंखायनो जोङो गिबियावनो जोंहा बर' अट'नमास काउन्सिल जानाखि जोंहा चिफ बिथाङाबो फैदोंमोन, फैयाखै नङा, फैनानै जानाखि राव बुंलांदोंमोन बिथाङा दिनैसिमबो बुंनाय रावखौ जोंनो सुफुंना होजोबाखै। आसा फारियो बिथाङाबो जाहाथे फैगोन समफोराव जोंनो बे उसुबिदाखौ सुफुंना होगोन होननानै बिथांमोनखौ जोङो खावलायहरो। बे गामिजों जोङो दिनै हमना लादो नोङो मुननिफ्राय दङ जोंहा
मुनमुनि दङ भुलुकागुरि दङ कुटुमसुबा दङ खेरखेर दङ मेजगाव दङ जलदुमि दङ नलनि पाम दङ बिदिनो 8खानसो गामि दङ जोङो बे लामाजों थांलाय फैलाय खालामो बे लामाया दिनैसिमबो फाखा जाथ'वाखै दा लामाखौ जे रिक्स गैया दै लामा पुरना दालां बेबायदियाव बायनानै औ दिनै 8खान 9खान गामिनि गासै फरायसाया बे जोंनि लामाजोंनो थांलाय फैलाय खालामो आरो माखासे थांलाय फैलाय समाव जोंहा फरिखा जायो गेजेर ससेयाव आरो थांलाय फैलाय खालामो बेफोर समाव जोङो बारनो हाया थांनोनो हाया दैबानानि गेजेरजों ओजोंहाय गिदिंनांगौ जोंहा 3 किल'मिटार 4 किल'मिटार गोजान जायो मालाबा समाव अखा सिजानानै स्कुलखौनो मोनहैस्लाबा ओंखायनो आं खावलायदो दे दिनै जायानो जाथों जोंनो थांनाय सुबिदाखौ होदो बिथाङा आरो जोबोद गोजोननाय थादों बेनि सायाव गोजोनथाव खौरां बाजाज बेग लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 22 जुलाइनिफ्राय 26 जुलाइसिम मनसुन लन एन्ड एक्सचेन्ज अफारनि खाबुफोर होगासिनो दं दावहारु अट' एजेन्सिनिफ्राय बायगिरि बिथांमोना 4,999 राङावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाजाज बेग लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सोहोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमाव होबाय थानाय मनसुन लन एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाज बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बेग सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफोरानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि 95% लट फ्रि एजुअर गिफ्ट आरो गासिबो मडेलनि एक्सचेन्ज खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव मोनसे गुबुन मोजां खाबुआ जादों 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन लोगोसे आबुङै मिथिबावनो थाखाय 6000388187 8822018193 जामबुं नाम्बारनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन